रायजोफोर दिनै मे दाननि 12 खालार दिनैनि सानखौ बर' बिमा सान हिसाबै फालिनाय जायो। 1988 मायथाइनि मे दाननि 12 खालार खालिनो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी मोना रुंसारि जादोंमोन। दा बिथांमोननि रुंसारि जानाय सानखौनो बर' बिमा सान हिसाबै बर'फ्रा फालिबोगासिनो दङ। दा दिनै बर' बिमा सान फालिनायजों लोगोसे गारबोनाय समफोराव जारिमिनारि जाबोनाय माखासे जाथायफोरखौ खौरां बिजोङाव फोरमायदों रायजोफोर। बयखौबो खुलुमग्रोबाय। दिनै बे गोथार सान बर' माहारिनि थाखाय बिमाल' नङा बर' माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथावना सान। नंगौबो दुखुनि समब्लाबो जों बेखौ लानानै गौरब खालामो दिनै बर' बिमा सान। बे बर' बिमा सान हिसाबै जोङो सिगाङाव आथोबा फालिबोजेनदोंमोन। बे समाव आबोब गैयामोन। 1986नि 14 जुलाइ खालि आथोबनि जोनोम जादोंमोन। आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ आफादगिरि बानायनानै आंखौ चिफ कनभेनर गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जों बे आथोबखौ जोनोम होनाय जादोंमोन। बिनिफ्राय 87आव बे फुल फ्लेजेड जादों। बे समावनो जोंनि आन्दलनाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दैदेनजानाय डिभाइड आसाम 50-50 बे सेपारेट स्टेट मुभमेन्टआबो जादोंमोन। 87निफ्राय जादोंमोन। बिनिफ्राय जोंबो जदिअबा आथोबमोन अल आसाम ट्राइबेल उइमेन वेलफेयार फेडारेसन, अब्लाबो जोंनि बे ओनसोलाव बर' बिमाफ्रानो रासिन मैखोमै बाहागो लानाय जादोंमोन। आरो बे सोमावसारनाया आलादा हादोरनि सोमावसारनाया रावबो बर' हारिखौ सिङाव जिरायनानै थानो थाखाय खाबु होआखैमोन। मानो होनोबा आसाम पुलिसनि बे आन्दलनखौ सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ होबथानायनि थाखाय जेरैबायदि माने गिथाव बाथाव गाग्लोबनाय हाबाफारिया जाबाय थादोंमोन, बे समावनो गायदे हेलेना बिथांमोनहाबो मुंख्लं जानो गोनां जादों पुलिसनि गुलियाव। नायगार ओरैबायदि नायगार बुग्लिखादों, गावग्लुंखादों सराइबिल हाथायावनो। दा बे माने एखेबारे दुखुनांथाव आरोखि, खुनु धरनै साननो हाथावै। गोबां जेनेबा हेलेना माइनर 15 बोसोरल'मोन बे समाव, बियो माइनर। आरो बेल' नङा, गोबां इनजिउर जादों माइनर। जेनेबा थांनानै थानाय समाव लेवास्रि होननायबो दङमोन, बेबोथ' क्लास 8आवल'मोन, माने एखेबारे ब्रास्टआव बिनि चेस्टआवनो बेखौ गावफ्लंनाय जादोंमोन। दा बिदिनो गोबां माइनर गथ'फोरनि सायावबो, आइजोफोरनि सायाव, हिन्जावसाफोरनि सायाव जोबोद अयथासार खालामनाय जादोंमोन। दा बुंनो थाङोबा नैबे नैथि मुंख्लं बर'नि सोमावसारनायाव सिगाङावथ' सुजित नार्जारी जादों, बिनि उनाव बे गायदे हेलेना मुंख्लं जाबाय। बे गायदे हेलेना मुंख्लं जानायनि उनावनो जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनायनि स्टेपआ टार्निं पइन्ट लादों। आरो बिनि उनावनो आरोबाव 88नि हरैहाय लागै आरोबाव 12 नं भुमखायाव 10 आइजोफोरखौ नायगार पुलिसफ्रानो जिनाहारि खालामबावबाय। दा बिनि उनावबो आरोबाव जोंनि आन्दलना जोबोद दुखुनांथावनि गेजेरजोंबाबो बिमा माहारिफ्रा खस्थ' मोन्दों, मुंख्लं जादों, गावख्रुब जादों आरो जिनाहारि जादों। बिनि उनावनो बर'नि आन्दलना आलादा रोखोमनि गोजौ थाखोआव थांदों। दा बर'नि आन्दलनाव BSc एकर्ड जादों बा BTC एकर्ड जादों। बिनि गेजेराव बिमा माहारिनि, बर' बिमाफोरनि जे अबदान, बे बावथावना नङा। बर' बिमाफ्रा थैनोबो गियाखै, गावनि मान इज्जतखौबो खोमानो गोनां जादों। दा बे जोबोद गोसोखांथावना। ओंखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा थांनानै थानाय जाय बिथांमोन दं, दल संगठन, नैबे गायदे हेलेनानि बिमा सानखौ, बर' बिमा सानखौ फालिनांगौ होननानै आं माने मिजिंथियो आरो बयखौबो खावलायो। आरो बे नितियानो जाहाथे बर' बिमाफोरनि आरो बर' हारिनि खौसेथियै जे जोङो मान बावलायो, सिबिलायो, बे जाहाथे गुबुनावबो मोनसे आदर्श जानानै थायो, आं बेखौ आसा खालामो। बे जोंनि मोनसे बर' हारिनि थाखाय गोथां जारिमिना गोथाङैनो दङ। 1988 मायथाइयाव जेब्लानाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव बर'फ्रा बुरलुंबुथुरनि साहा थानाय मैखोम बर' ओनसोलाव आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों जेनाखि सोमावसारदोंमोन, डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै, बे समाव आइजोफ्राबो अदेबानि आथोब आबोबाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। दा बे समावहाय आन्दलननि नामाव पुलिस मिलिटारिफ्रा बर' गामिफ्राव थांनानै, बर' ओनसोलफ्राव थांनानै जोंनि बर' फिसा बिदा फंबायफोरनि सायाव अयथासार खालामोमोन, जुलुमबाजि खालामोमोन, जोंनि न'खरफोरखौ धंस' खालामनानै गारबोयोमोन। माइ दै माइरं जि जोम आरो स्कप मोनोब्ला बिसोरो हिन्जाव फिसाफोरनि सायाव, बिमाफोरनि सायाव इनाय अयथासार, देहायारि साजा, मान इज्जत नस्थ' खालामदोंमोन।
बुंनो थाङोब्ला दिनै बे गासै जाथाया बै सोमावसारनाय समाव जादोंमोन बेबायदिनो दाय गैयै सुबुंफोरखौ हमनानै बिसोरो लाबोयोमोन जोबथेसालियाव दोनोमोन जेरा होयोमोन बेबायदिनो जुमदुवाराव ना सारनो थांनाय माखासे हौवा फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव बिना दायैहाय हमनानै लाबोनायाव गसाइगाव सिभिल एसडिअनि दारै जादों बे समाव अफिसारा दंमोन प्रितपाल सिं एसडिपिअ गसाइगाव साब डिभिजननिनो एसडिपिअआ बिथाङा प्रितपाल सिंमोन बिथांनि नेतृत्वआव मोनसे बे रेड खालामनो थांनाय पुलिसफ्रा बे बर' फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव गायदे आरो हेलेनाजों लोगोसे गोबां बर' बिमाफ्रा बिसोरखौ मोजाङैनो हमथानानै लाखिनो थाखाय ओंखारबोनाय जादोंमोन दलै नोगोरै दा बहाय बिसोरो हाया जादों ओमफ्राय बिसोरो आयेनगत भाबै बोरैहाय जोंखौ बे ज' जानाय मैखोम बाहागो लानाय मानसिफोरखौ बोरै जायखार होनो हायो आरो बिसोरनि प्लेनिङा बेनोमोन प्रि प्लेन बिसोरो गावसोरनियाव अन्थाइ खुबैदों होननानै बोरला गाहरदों होननानै फायार खालामदों अपेन फायार खालामदों लाबोयै नैबे बसाबिल हाथाय सराइबिलखौ बारग' होनानै नैबे दानि बे जायगा स्पटआ बैसिम मोनफैदों जोङो सानसे सिगां आइजो आफादा बे सराइबिल जायगायावहायनो जों मिटिं खुंफैदोंमोन बे समाव आं आनसलिक कमिटिनि सेक्रेटारि कुसुगाव आनसलिक कमिटिनि सेक्रेटारि अब्ला मोनसे जोंहा बिथोन दंमोन सेन्ट्रेलनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय गामि हाबनाय पुलिस मिलिटारिफ्रा दाय गैयै मानसिफोरखौ जुदि हमनानै लाङो बे समाव आइजो आफादा हमथानानै लाखिनांगौ गावनि बर' फिसाफोरखौ बे बिथोनखौ मोननानै जोंनि बे सराइबिल ओनसोल रायमना मथामबिल गामिनि ओनसोल बिब' बिनानाव गासैबो ओइदिनखा सराइबिल बाजारखामोन बिस्थिबार दिन बे समाव ज' लैहोर हाथाय जानो ओंखारनाय बिब' बिनानावफ्रा ज' जानानै बे हौवा मानसिखौ होबथादोंमोन आरो बेवहायनो पुलिसा प्रि प्लेन खालामनानै बिथांमोनखौ अपेन फायार खालामबाय बे समाव गायदेनाव नैबे जायगायावनो बैग्रि बिफां फांसे दंमोन बे जायगायावनो बे स्पट डेथ जादों बिनि खर'नि खानाया गुजोबदों उल्था बिगुरा दुलुनानै मोखांसिम जोख्लोबजोबदों ओरैबायदिसिम खर'आव नांदों औ बिनिफ्राय हेलेनाया इन्जुरि जाबाय बुलेट इन्जुरिस जाबाय बेखौ माने हस्पिटालाव लांनो थाखाय जोङो लानानै थांदोंमोन जोंनि वार्कारफ्रा आइजो आफादनि वार्कारफ्रा नाथाय पुलिसा होसो लांनानै कुसुगाव एरियानिफ्राय बेंसनानै बेखौ हमनानैहाय थानायाव दोनहैबाय बे सिकित्सा मोननो हायाखिसै आरो ओरैबायदि आदानियै बे गारि सायावनो माबायावनो थैलांबाय आरो थानायाव लांबाय गसाइगावआवहाय बेबायदि आरो बिथांमोनजों लोगोसे 3 इन्जुरिस दंबावोमोन जाय आइजोफ्रा दिनै थैनानै थांबाय बयस्क आइजो खौलौ बसुमतारी दाबारि बसुमतारी लेवासि नार्जारी बिथांमोनहा बुलेट इन्जुरिस गोजा सानै बे बैसो जानाय बिमाफ्रा थैनानै थांबाय आरो नैबे माबाया लेवासिया दासिमबो दं आखायाव बुलेट नांजानाय आरो बेजों लोगोसे गायदेनि अनजालि फिसाजो 3 दाननि बियो बिमा थैनायनि उनाव आहार मोनजायैयाव बे जानाय आदारनि अभाबाव बे गथ'आ थैनांदों जायखौ जों रम्बा बसुमतारी होननानै मोनथियो बिथांखौबो जोङो मुंख्लं हिसाबैहाय फोसावनाय जाबाय दा बेबायदि दुखु गोनां मोनसे जारिमिना जानानै थांदों आरो बिथांमोनहानो जोंनि बर' बड'लेण्ड सोमावसारनायनि सिगांसिन गिबिसिन आइजो मुंख्लं बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव जे सोमावसारनाय जानानै थांदों बे नेतृत्वनि गेजेरजों जोङो जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसनलांनो नाजानायनि थांखियैनो आइजो आफादाबो दलै नोगोरै जोङो माब्लाबा इनडाइरेक्टयै खेंसालियायै माब्लाबा थोंजोङै जोङो बाहागो लाबोदों भाइटाल रल लाबोदों दा दिनै बे सेन्टिमेन्टजोंनो गोथां जारिमिनखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मानाव गेदेर आब' प्रमिला रानी ब्रह्मनि नेतृत्वआव दिनैनि बे सान बर' बिमा सानखौ जोङो बर' बिमानि सान बिमा टाइटेल होनानै बिमुं होनानै बेखौ गोथाङै लाखिनायनि थांखिजों सानफारिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों बै समाव ओरैनो नर्मेल सोमावसारदोंमोन आरम्भनिसो नालाय 87 निफ्राय जोंना आन्दलना जागायजेनदों ओमफ्राय 88आव बे घटना जादों दा जोंनि स्ल'गाना जाहैबाय डिभाइड आसाम 50-50 माने 50 नान बड'फ्रा 50% आसामाव थाथों आरो ट्राइबेलफ्रा माने 50% एलेकायाव थाथों बेबायदि सिन्था खालामनानै जोङो मोनसे एलेका बिनानै जोङो आन्दलन खालामदोंमोन बर'लेण्ड बानायनो थाखाय बे समाव नाम होआखैमोन नमेनक्लेचार गैयामोन जे ट्राइबेलफोरनि थाखाय बर' आरो एनादार ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनो मोनसे सेपारेट स्टेट नांगौ होननानै आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलना पिटिसि जुगनिफ्राय पिटिसिनि आमोलनिफ्रायनो जादों बिथांमोना उदयाचल नाम दोनदोंमोन दा जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो फरायसा आफादखौ लानानै एबसुखौ लानानै बिथाङाबो माने पिटिसिनि सायाव सोनारनो हायाखै लामा नायनो हायाखै
बिथांमोना आन्दलन खालामबाय दासिमबो जेबो फिथाइ थायाखै बेखौ साननानै गोदानै आन्दलन खालामफिनदोंमोन 87निफ्राय दा बे आन्दलनावनो माने जोंना डिभाइड आसाम 50-50 जाबाय नालाय बे स्ल'गाना जोंना जरदार जाबाय दा जोंनि आन्दलनकारि माखासे लिडारफोरखौ हमनानै लांनानै माने बुग्लिहैयोमोन डिभाइड आसाम 50-50 नालाय खावसेखौ एखेबारे बेंगुरा खालामोमोन आरो सिगाङाव माने फारसेथिं बुवा फारसेथिं ओरैबायदि बुग्लियोमोन आरोखि बेबायदि खालामोमोन आरो माने मानसिखौनो आथिङाव खानानै ओरै आथिङा गोजौआव खर'आ गाहायाव बिदि खागदावनानै दोनोमोन आं जिहेतु माने बे समाव आइजो आफादनि आफादगिरि बे हिसाबै गासैबो समयसाफ्रा आंनाव फैग्रोयोमोन आंना न'आ टाउनाव जानायखाय माने आंनाव फैग्रोयो जायफ्रानोखि एरेस्ट जादों बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा आंनाव फैनानै आंखौ बुङो जे जोंनि उमुखखौ थानायाव हमनानै लांबा बेबायदि अयथासार खालामनायखौ आं मोनथिनो मोनबाय दा मिन्थिनो मोननानै जों मा खालामदों जे जोंनि आइजोफ्रा पुलिसा जुदि गामिखौ रेड खालामनो थाङोब्ला आरो हमनानै लाबोनाय समाव नोंसोरो हमथानानै लाखि आइजोफोरखौ जेबो खालाम हाया हमनानै लाखि होननानै मोनसे बिथोन हरनाय जादों आरो सिगाङाव हमथानानैबो लाखिनाय जादों जेनेबा खिन्थु ओरैजाय माने ओइदिनखालि माने माबाया पुलिस अफिसारा पुलिसफोरखौ माने अर्डार होबाय गुलि माने गावनो थाखाय बे गुलि गावनो थोननायावनो गायदे हेलेना बिथांमोना माने गुलि नांजानानै थैनांगौ जायो आरो गायदेहा सासे उन्दै गथ' दंबावोमोन बे उन्दै गथ'आबो बिमानि केयार मोनैयाव बे गथ'आबो थैनानै थाङो उनाव बेबायदि जाथाया जादों आरोखि